back to my YouTube channel. To लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसेयाव बयखौबो बरायबाय लोगोफोर. तो दिनैहाय मोनसे इन्टारेस्टिं ब्लग लानानै फैदों आरोना लोगोफोर. तो नोंथांमोनहा थाम्बनेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय. तो जोंनि खाथिनिनो दwnsrifungkha YouTube चेनेला 100K जानायनि पार्टिखौ दिनैहाय होगोन आरोना लोगोफोर. तो बेयावहाय दायो थांनो नागिरदों. तो बिराद इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर. ओमफ्राय आरो लोगोसे सिख्लाफोरबो नुनो मोनगोन आरो dwnsrifungkha YouTube चेनेलनि एक्ट्रेसखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन. तो भिडिअखौ नायलांबाय थादो आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लोगोफोर नोंसोरबो अन्नानै लाइक कमेन्ट शेयार एन्ड सब्सक्राइब खालामनानै सापर्ट खालामहरदो लोगोफोर. तो बिदिबा आङो थांबाय थानोसै दायो न'आवनो दङ न'निफ्राय ओंखारलांसै आरोना. तो नायलांबाय थादो. स' गाइस फाइनालि मोनफैबाय आरोना आङो. ओमफ्राय मा होनो पार्टिया बर' बाजारावनो आरोना गोजानाव नङा खाथियावनो. ओमफ्राय लाइब्रेरि अडिट'रियाम हलाव आरोना. ओमफ्राय बेबायदि खामानि सोलिगासिनो दं. प्रिपारेसन सोलिदों दायो. बेलुन सुनायनि हाबाफारि सोलिदों. एक्टरा dwnsrifungkhaनि एक्टरा. ओमफ्राय एक्ट्रेसआ बैथिं दंथ'यो दायो रेडि खालामनो नागिरदों. दा आंबो रेडि खालामसै आरोना बेलुन सुनाय हाबाफारियाव जइन जानोसै. ना हमनोबा दसेयाव kayaknya sunahin tanda dulu. One. Dua itu sampai deh. So guys, मा होनो बेलुन सुनाय हाबाफारिया जोब्बाय आरोना. दा जों साजायखांबायबो साजायनाबो होबाय आरोना. तो माबायदि साजायखो दायो एसे देखायस्रोनोसै आरोना. मोजां जादोंना जायाखै नायदो. So finally लोगोफोर बेबायदि खालामबाय आरोना dwnsrifungkhaनि 100K सेलिब्रेसनाव जोंबो बाहागो लाफैनो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों. ओमफ्राय रोजा रोजा कंग्रेचुलेसन्स आरोना बिथांनिसिम dwnsrifungkhaनि एक्ट्रेसनिसिम. ओमफ्राय नै बिथिं थेंक इउ होनगासिनो हासिब लानानै साफा खालामदों आरोना बे एसे. दा इयावबो मोसागोन दा बिसोरनि टिमजों ओमफ्राय गावजों मोसागोन आरोना. दसे बे मोसानायखौबो लोगोफ्रा नुगोन. तो नै साफा खालामदों. बिराद मोजां मोसानानै दिन्थिगोन लोगोफोर नायलांबाय थादो. ओमफ्राय नै बेयाव नै बेनार लगायदों आरोना लोगोफोर 100Kनि भिडिअसनि गेलारि आरोना. So stay tuned guys. फट' सेसन सोलिदों आरोना दायो. दसेनि उनाव केक हानाय आरो मोसानाय नुनो मोनगोन. ओमफ्राय ना आङो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों आरोना. बुस्थुथ' नङा dwnsrifungkhaनि केमेरामेनखौ नोंथांमोना नुवाखै जानो हागौ. आं देखायना होनोसै आरोना. नै शुटिंआव दं आरोना बे एक्सन मुडआव दङ दायो. पुरा साफायगासिनो. नै आरो बेलेग स्टाइलाव होलायबाय.
Dayo kek hanai habafaria suruh zasigin arena logofor ओमफ्राय दा नै मानसिफोरा जमा जाजोब्बाय जों माखासे एक्ट्रेसफोर दङ दा इन्ट्रडिउस खालामना होगोन लोगोफोर दायो आङो केकखौ खनसे बुरिया देखायनोसै आरो ना खनसे ओरैफिननायालाय बा ओरैफिननायालाय औ नाइस नाइस
Salah. Gedita. Ro. Ya, coba. Guys, berapa deh? Many congratulations. Thank you. Coba. Lama dikega. 100 celebration. So guys, sabar na ekdom mokhangkho dekhailaila nei 100k celebration ni bedorfra nei ekdom sagulain hala rene tar nei मानसिफोरखौ देखायलायला guys man नै थिं आरो सान्दुं बावो खिन्थु देखायला आरोना